खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 2 अक्ट'बर 2020 शुक्रबार फैदो दिनैनि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। लोगोफोर दासान्दि आंहा भिडिअ खालामनायाव एसे लेट जागासिनो दङ। दासान्दि एसे नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। जियानो जादोला गिबि खौराङा जाबाय उत्तर प्रदेशनि बाहुदी जिल्लायाव सासे 14 बोसोरनि गथ' हिन्जावसानि गोथै सह मोन्दों। खर'खौ अन्थाइजों देख्रुबजोबनायमोन। माने बे गथ'खौ बुथारखांनानै खर'खौ दुख्रुबजोबदों। दा बेनि जाहोनावनो बे गथ'आ बबेनि मा गामिनि बेखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। दासिमबो नायबिजिरनाय सोलिगासिनो दङ। DNA टेस्ट माबा माबि खालामनाय सोलिगासिनो दङ। नाथाय दासिमबो बे गथ'आ सोरानिमोन बेखौ मिथिनाय जायाखै। लोगोसे कंग्रेसनि लिडार राहुल गान्धी, प्रियंका गान्धी आरो गासै 150 जन कंग्रेसनि खामानि मावग्राफोरा माखासे रुल्सफोरखौ मानिनो थाखाय नयदायाव दसे सम लाखिजादों पुलिसफोरजों। उत्तर प्रदेशआव आइजो माहारिनि सायाव अयथासारखौ बारायनायखौ लानानै उत्तर प्रदेशनि चिफ मिनिस्टारा रिजाग्नेसन होनांसिगौ होननानै कंग्रेसनि माखासे लिडारफ्रा गोख्रों दाबि खालामदों। माने उत्तर प्रदेशआव गोबां जिनाहारिनि केस जागासिनो दङ बे बोसोराव। दा बेनिखायनो कंग्रेसनि माखासे लिडारफ्रा योगीखौ जुदि रायजोखौ सालायनो हाया अब्ला रिजाग्नेसन होदो होननानै दाबि खालामदों। गुबुन फारसेथिं डिफेन्स रिसार्च एन्ड डेभेलपमेन्ट अर्गानाइजेशना आन्टि टेंक मिसाइलखौ टेस्ट खालामनाया जाफुंसारबाय। अफिसियेलनि बुंनाय बायदिब्ला बे मिसाइला 5 किल'मिटार गोजानसिम गावजायो। टेस्ट खालामनाय समाव बे मिसाइलखौ MBT अर्जुना गावदोंमोन। माने बे मिसाइलखौ MBT अर्जुना गावदोंमोन आरो बे मिसाइला 5 किल'मिटार गोजानसिम गावजायो होननानै अफिसियेलि फोरमायनानै होदों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय कार्बि आंलं जिल्लानि डगमगा पुलिस थानानि सिङाव थानाय रहिमारि होननाय दरसे ओनसोलाव गामिनि मानसिफोरा 2 सुबुंखौ दायना सन्देह खालामनानै बुथारबाय आरो बे जाथायाव गासै 9 जन सुबुंफोरा एरेस्ट खालामनाय जाबाय। बेबायदिनो कार्बि आंलंआवनो जा जोंनि बे BTCआवनो जा दायना सन्देह खालामनानै बुथारनाया गोदान नङा। आरो कार्बि आंलंआव दाखालि बावैसो 2 सुबुंखौ गामिनि मानसिफोरा दायना सन्देह खालामनानै बुथारबाय, बुथारनानै सावनानै दोन्दोंमोन। आरो बे जाथायनि दायाव पुलिसफोरा गासै 9 जनखौ एरेस्ट खालामनो हाबाय। लोगोसे 17 सेप्तेम्बराव मध्य प्रदेशनि जालपुर जिल्लायाव सासे 2 बोसोरनि गथ'खौ जायबा जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन बै केसाव 2 सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। आरो बिसोर दुथांफोरनि मुङानो जाहैबाय शुभम माल्ला आरो सुनु ठाकुर। दा बिसोर 2खौ एरेस्ट खालामनाय जाबाय आरो गोख्रों साजा होनाय जासिगोन। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोंनि बे BTRनि क'क्राझार जिल्लानिफ्राय क'क्राझार जिल्लानि गौरां दैसायाव दुगैनो थांनाय 3 गथ'साफोरा गब'दों। 2नि जिउ गैयै देहाखौ बोखांनो हाबाय। 1खौ दासिमबो नागिरनानै मोनाखै। माने बिसोर 3 गथ'फोरा दुगैनो थांदोंमोन गौरां दैसायाव। दुगैनो थांनायावनो 3बो गब'दों आरो 2नि जिउ गैयै देहाखौ बोखांनो हाबाय बासायग्रा टीमा। आरो 1खौ दा नागिरगासिनो दङ। 2नि गोथै देहाखौ दासिमबो मोनथ'नाय जायाखै। जानो हागौ दाहालागै मोनबाय नङा होमबा लोगोफोर? दाथ' आं भिडिअखौ बानायगासिनो दङ 6 बाजियाव। दा 6 बाजिफोराव मोनबायबो जानो हागौ। बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया। जेब्ला आपडेट फैगोन नोंथांमोना आङो भिडिअ खालामनानै फोरमायगोन। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। दिनैनि भिडिअआ एसे गुसुंद्राय जाबाय। आं बेबायदि गुसुं भिडिअ बानायैया गोबावथार जाबायमोन। नाथाय दिनैनि भिडिअखौ आङो गुसुं खालामनांगौ जाबाय मानोना समबो गैला। बेलासिनि 6 बाजिनि बारा जाखाबाय। दा आं माबोरै आरो भिडिअ खालामबावनो? दा बेनिखायनो आं ससेसो भिडिअखौनो होबाय। नोंथांमोना गाज्रि मोननाङा। गाबोन फुङाव मोनसे रादाब फैगासिनो दं। गाबोन फुङाव गासिबो मोजां गाज्रि रादाबखौ फोरमायसिगोन। बाय बाय।